गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय 133थि दुरान्ड कापनि जोबथा बादायलायनाया एबा फाइनाल गेलेनाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो महन बागान एफसिनि गेजेराव जादोंमोन। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ 4-3 आव महन बागान एफसिखौ पेनाल्टिसआव फेजेननानै देरहासार जानो हायो। 133थि दुरान्ड कापनि जोबथा बादायलायनाया मैया एबा 31 आगस्तआव कलकातानि सल्ट लेक स्टेडियामाव जानानै थाङो, जेराव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ देरहासार जानो हायो। BTRनि अरुप कुमार डेनि सासे सिख्लाजों गाज्रि मेसेज गेलेनायनि वाट्सएप स्क्रिनशट भाइरेल जानायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। बेबादि भाइरेल जानायखौ लानानै अरुप कुमार डेआ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंदों, बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेफोर गासैबो नंखाय। सोरबा गाज्रि सुबुङा बेबादि एडिट खालामनानै समाजारि बिजोङाव भाइरेल खालामदों होनना अजद होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला वाट्सएपनि गेजेरजों सासे सिख्लाजों बायदि बायदि मेसेज गेलेनायनि स्क्रिनशटआ समाजारि बिजोङाव गोबां भाइरेल जादों। बेखौ अरुप कुमार डे बिथाङा गासैबो नंखाय होननानै रोखा खालामदों। बे जाथायखौ नायबिजिरनो थाखाय कक्राझार पुलिस थानायाव केस थिसननाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बे जाथायखौ लानानैनो नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा बुंदों, बेबादि सासे गाज्रि आखुनि दैदेनगिरिखौ माब्लाबाबो सासे समाजनि दैदेनगिरि हिसाबै लाबोनो नाङा आरो बिथां अरुप कुमार डेखौ BTRनि बिबाननिफ्राय बोखारनो नांगौ होननानै गोख्रों रावजों बुंदों। सरासनस्रा सुबुंखौ जेरै आयेननि गेजेरजों नायबिजिरनाय जायो, थिग बेबादिनो अरुप कुमार डेनि सायावबो आयेननि गेजेरजों गोख्रों नायबिजिरनांगौ होननानै नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ दाबि खालामदों। गसाइगाव मडेल सिनेमा हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नुजाथिनानै अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। सावथुन मुलुगखौ जौगाखां होनायनि थांखिजों BTR सरकारा BTR ओनसोलनि गासै जिल्लाफोरावनो गंफा गंफा सिनेमा हल लुफुंनो खोथा होदोंमोन। खोथा होनाय बायदियैनो कक्राझार जिल्लानि गसाइगावआव मडेल सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो गसाइगाव महकुमा सिनियर सिटिजेन एस'सिएशननि मावखुलि लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। रासिया आरो इउक्रेननि दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। रासियाया फिन आरोबाव इउक्रेननि गुबुन गुबुन जायगाफोराव गाग्लोबदों। रासियानि फिन गाग्लोबनायाव सा 6 गथ'साफोर आरो आइजोफोरखौ लाफानानै सा 59 सुबुङा जिउ गोमादों होननानै मिथिनो मोन्दों। रासियानि गाग्लोबनायनि उनावनो इउक्रेनआ नेट'नि हादरफोरखौ रासियायाव हाबनानै गाग्लोबफिननो खावलायदों होननानै मिथिनो मोन्दों। गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै गोजौ फारसे लांनायजों लोगोसे साफा साफा मोजां गेलेगिरि जानो हानाय बायदियै BTR सरकारनि मददजों देबोरगाव ब्लक लाइमोन गांखंनि बानजायनायाव हलथुगाव गेलेग्रा फोथाराव मोन 63था क्लाबफोरनो फुटबलजों लोगोसे जार्सि ग्लभ्स राननानै होदों। कक्राझार देबोरगाव ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रहलाद नार्जारिनि हाबाफारि सामलायनायनि गेजेरजों ब्लकनि सिङाव थानाय मोन 63था गुबुन गुबुन गामिनि क्लाबफोरा बाहागो लानानै गाव गावनि बलजों लोगोसे जार्सि ग्लभ्सफोरखौ BTRनि राकेश ब्रह्म बिथांनि आखाइनिफ्राय हरनाय जायो। कितिशर रामसियारिनि सायाव बार'लाम्फा थियेटारनि बिगोमा उपेन चन्द्र बर'आ बायदि बायदि अजद दैखांनायनि सायाव कितिशर रामसियारिया खेंफोरथि होदों। थांनाय 30 आगस्तखालि बार'लाम्फा थियेटारनि बिगोमा उपेन चन्द्र बर'आ मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों मोनसे अजद दैखांदोंमोन दि बार'लाम्फा थियेटारनि अर्गेनाइजार कितिशर रामसियारिया थियेटारनि बिगोमानिफ्राय गोबां रां लानानै खारखुमालांबाय आरो लोगोसे बिथांनि आखायाव गोबां एग्रिमेन्ट बिलाइ दं। बिथाङा बबेबा जायगायाव एग्रिमेन्ट खालामनो थाङोब्ला बार'लाम्फा थियेटारनि बिगोमाजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो होदों। लोगोसे बिथांखौ दायो FIR होनाय जासिगोन होननानै कितिशर रामसियारिनि सायाव अजद दैखांदोंमोन। बेखौ लानानैनो कितिशर रामसियारि बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों खेंफोरथि होदों आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। कितिशर रामसियारि बिथाङा बुंदों, थांनाय 19 आगस्तनिफ्राय उपेन चन्द्र बर'नि न'निफ्राय ओंखारबोदों आरो फिल्डआव खामानि मावगासिनो दंमोन आरो रां लानानै आं जेरावबो खारखोमायाखै, लोगोसे FIR होलायनांगौनि गोनांथि गैया होननानै रोखा खेंफोरथि होदों। साख्रि नागिरनाय लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। BTR सरकारनिफ्राय ग्रेड 4 नि साख्रि ओंखारनानै फैदों।
बे साख्रिनि गासै मासिया 193। साख्रिनि मुंफोरा जादों पियन, वार्ड बय, वार्ड गार्ल, फिमेल एटेन्डेन्ट, प्रसेस सार्भिस, डार्क रुम एटेन्डेन्ट। बैफोर साख्रिनि थाखाय HSLC पास जानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो चौकीदार, नाइट चौकीदार, जगालि, सुइपार, माहुत, प्लान्टेसन मालि, हेन्डीमेन बे साख्रिनि थाखाय क्लास 8 पास जानाय जानो नांगोन। मा डिपार्टमेन्टआव बे साख्रिया ओंखारदों नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन। बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि जानो नांगोन। जायफोरा सिगांनि समाव फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्टार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बेबादिनो एप्लाइ खालामनो हागोन। बे साख्रिनि एडभार्टिजमेन्टआ मैया एबा 31 आगस्तआव ओंखारनानै फैदों आरो बे साख्रिनि थाखाय एप्लिकेसन फर्म आजावनायनि जोबथा अक्ट'आ फैगौ 21 सेप्तेम्बर मोनाबिलिनि 5 रिंगासिम होननानै मिथिहोदों। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।